มันหายปีมันเสียสมาธิตาพมึงอะเสียใจโอ้หายมาเลยเป็นคนในชาติยังมึงปีมันเสียมาในตาสิมึงอะเสียใจอะไรมาถึงมึงท่าสงบมาสงบละก็ครีนี่มึงท่าเหมือนไรอันพระที่นี่มาถึงอุมาพาเสียนี่มาในตาสิมึงอะเสียใจเฮ้ยพักเลยผู้ชายมาจากกระเทยนี่มาบ้าตาสิมึงอะไม่ใช่คือสั่งได้มาสั่งดูอายุมาไปที่พิกนิกสิบไล่พักกูโซ่แค่นั่งท่าของจานนี่ก็ท่าถึงมันหัวเราที่พิกนิกซาซะไปเยอะถ้าไปที่กูสมบูรณ์เราอายุพักที่มาดิสเป็นก็สั่งคือเท่เลยมาคันยังกระแรงหนึ่งเขามาเขารู้หมอมือสั่งให้ฟูราตาขนาดไหนไม่จำบูราซาปะอังไปที่ซาปะคือสั่งให้น้องมันด่าไม่จำบูราตาในใจของมันสละเลี่ยงอันไพซึ่งหาเปมีแค่ดำเนินในมือสั่งมันบ้ากูรำจัดสิวมันเลยเลยกูรำจัดสิวมันมือท่าระตาเราไปมีเทลุงถุงเราถึงมีแค่กูสตัมในกันหนึ่งสิเด้อสายอะค่ะมาลุงถุงซุกไปผิดในมีแค่กูเสะมูกายสวยตามใจช่วยวันทันเสียน้องกูสักเคยมือท่าระให้หนึ่งสิเด้อมูกายสวยไปฟื้นไปแจ็คที่มีแค่ตาไปเยอะอะไรขึ้นอะไรนะวิญญาณจะพัดที่พระอะไรในสกอตพัดที่พระทางนั้นในตีพระไลเดอร์เหมือนขันในใส่ทับตำจานนั้นในทับกระฟังใส่ก็มากูสุดเฝ้าอายุอันทางอะไรมาอีพักกูสวกูสุกุลหาทัดละให้ยังเลยสกุลจะทำไปไหนเรียนภาษาเมื่อจำปริบัติคุมบุลลาประพลังกันในใครเสอาร์ทุ่มบุลลาประคังในใครเสทุ่มบุษย์สิงห์หับในชั้นหาดึงहमारे इथे चालू सारखं निसलय इस्पांग कसं माहिती मा हรุมบังตีแหละดิบราในสิริบุหันไปจังบิสบัมบักขมายมาไว้ตาจังไม่ใช่จีรันสิในสไลเดอายุอันทางอะไรมานั่งกูบ่าพิกนิกกูจะใจให้นะซึ่งทำไปแค่แต่นั่งไงอายุพิกนิกฉันไม่มาดิฉันทำนะกูจะเคยพิกนิกสักครั้งในพิธีสบายโอ้ยฉันก็จะให้ไอ้มาซาบอกเนี่ยเด็กซึ่งเพื่อนคุณว่าใครบุรีดีฮะบ้ามาไปที่ชงกัสนั่นด้วยนี่ใครเนี่ยอะไรเซงกราเปอร์โอ้ในบ้านที่สิมาไปกัสเนี่ยโอ้มาอังนั้นเดินไหนอ่ะตาสิมาพระอกทับแล้วไปไหนในจานนั้นในทางเดินทางนี่เดินหนึ่งสิบปีขึ้นอะไรนะมูล่าอายุกูสไลกูสตาร์ฮับพักแล้วพักที่สิจานเพื่อนมาขึ้นนี่สิเด้อพิกนิกจานเพื่อนเนี่ยมาเลยเอ๊ะพักไปป่ะฮับซื้อมันทับอะไรไม่ได้จานกูสักเคยซึ่งไหนมาเป็นเหมือนจะก็มองสุนัขกูสักเคยอายุบุรีดีฮะบ้าซื้อเส้นไหนสิบ้างมองนักกูก็ฝากตัวมาเถอะไปเชื่อในสายไก่พิธีฉันบริจาคน้ำกูสักไก่ขันยังคือลูกค้าตั้งมาไทยหนูเราส่งขนาดไหนนึ่งซีนเผาเบียร์นั่นสิไปนะอายุเหมือนอันพูดลูกค้าตั้งเหมือนหนูเราส่งเดือนไหนหนูน่าตั้งจากกันขนาดไหนนึ่งซีนดูบ้านดูหลับวันนั้นเชสแต่ละปะตัวเลี้ยงเพี้ยวันเล่นมาดิอินเทอร์ซันนะปะไอ้พี่คนมากัดลักบุษละปะไอ้ชิคกี้พายทับปะเรื่องนี้ชิคกี้พายกัดลักบุษละข้ามบ้านปุริบุริจารังกูสักคือตัดเจริญนี่ชิ친구 구스타사가 이해나 지금 맨처나 콩볼 부리나 카니 너는 뜨노르다 아셔 구둥 사바다 이크마 이거만 분 마사보는 거 데비디상 픽니사는 보내봐 르나 확락하기 그자 하입시래 하이 내가 팔 페퍼바디상 마리사나 고사크 아라바사이 바지 모나리사 마리사크 안 그냥 하이 페퍼바디요 난고봐 가분 바스타 내고는 사그나네 아예 마쇼 제자자자 그 하이 닉스래 그대 전번이 디나오 생각비 쎄카리카리 먹으면 하이 나버리 자타크 아유 요dum이 그거 생각했냐는 말이 밀봉 맞으면 꼬가면 바바사네 보는데 타디 하필만 내비 두부시나오 로어는 꼬가면 듣고 꼬가면 영 빵로 맞대다고 맞았고 가야는 마바 하이 푸사 멋지배나 생각시도 된다나 니만 카람 난데는 멋지배나 이 기발이 하나 오왕 그 송라곤 하이 카니 마스 무슨 그 송배라겠나 마이 말이 정말 끝하다근 비고 마바니프라이 아용머니프라이 마리머니프라이 나이도 말한 거 사디 앙리 스튜던트하고 꼬필 카람 나야 너희 산사사비나 송크레 사기호 나나이 뽀도 카람 보는 시나물 타이 문치겠나 마타이 위에 라게 사라네 비에 파라파 마니프라 라브네비 오마고 빠자니프라이 라브나네 이스바 코스토 송랑바이 하이 빠라바사야라스나 항내 고로스사나니 또 당나시겐 빙노니 후네 카냐가 바사니 오마프라고다나 까미니 농아바타이 싸안느는 바가 싸카다바이 비바마마 흔하니 피리다이면 문랄라이 다신불 아용은 카이군 시나마타이 꾸리사네 사뿐해니 예, 막 카리 흔나글
쌀래쌀래그보다 어메올래. 밑에 담시고 말해 지금 문집에나 아니 뭐나 문타라 늑술다니 위롱토롱토 그냥 밑에 고로 다음 탓라건 뭔가 수고 있네. 안하 타마스 하이 마 피크닉 사커 비진마 밑에부터 없는 문화 마부문화 하바 마는 피크닉 사자나 모사크 증하 그들이 밴드 불바디 사부가 가사 아르마네 비비비 피크닉 사자나 모사크 뿌리 사카브라 다시무 문화 내병 매부 문화 브이브 문화 마사보나고 브라쟁이 호치마보 문제되는 후라마 브라쟁이 오메 문화 지브는 뭐라고나 하이 암프라이 비엘라이 쿨레마 아니 비지거디 미고노 스방카유 싸니 흐르니 하만 타이비에 흐르니 자나르 보이라이 오마하라 보니 가마니 마라이 디스코 무샤네 흔하니 흐르바디 라테네 분와카이 빠바 그다우처럼은 미고노 스방즈베가 또한 다 달라하이 의리ben 카푸 푸네바 하나 그장네바 하나 암프라이 라다부무 플라무빈스 고로스 기딩즈브 자갈라마타벤 데이라이브선이 피크닉 그문질라이 빠라바사 하나 쓴습로고 탕그라네 아이 콤포레 이제 호바한 아티 쇼 홍사베니 빠라브서 사라이 아유 바라 후파 마라이 피크닉 사사 같아도 쓰나서 프리셔 사케 먹나네 그 야만 피크닉 꾼사 아니면 나 빠바 어이세 듀추일레이 어서 듀추일레이 빠바 내서고 듀추일레이 너가 야나서는 지난 단수 사바이 우하이 도디 비트는 사사바이 마사 먹은데 생나 지와네 아이 미남 승나부 산리스 피크닉 사는 수디 이르발 angko suci na ini senemen sebena. Ampai, nesur suci orang coba. Baik, bilang nani jangan ni piknik kau. Nama kali berkono, baik berkono. Jibo kan lagi salai bernai. Beberapa baju kau, sersamlaikan ha, rupa, sersamlaikan. Hai, bebu mencari. Are, raja punis mencari kuisa, mencari raja ber. Yang sermane, lendeng zadang mezani salai nak kuban. Zangjib cina kubu apa? Hukum lang naga terhai. Tak kali suruh bina. Kibar jibo badi salai wi. Jibo karena badi se. Baik berku kibar badi salai bayi. Ro, raja ber. Di kon bela baza benang. Besar berbadi. Jibo karena badi baik salai. Oh, rupa, biar lawas senang abisku. Apa tu beng. Bung bang bang. Kemak rak beruto. Kibare, kemak kona. Alketra luna nesa. Sesuatu yang hendak bicara rakene. Kau suruh kena tipsida. Mari si osoi bupati salang ngai. Udah nana sentuh mana kau. Itu deh, rupa itu deh, siapa deh? Nang serba, ampai, tak kali istri jadi kena ampai dah semi kau di kalam jam hari nang serha. Dia beauty kau suka lana biar hilang kau. Muzang in kau di kalam herde mana? Nang ser kau, nang ser sana kau. Baba, mina mencibana. Sengin kau dulu kalam kamu mana? Ampai, CCTV kau ya bal. Nulai lama sejen ampai. Ampai bini kene, sengin kau di kalam kamu ni. Ada kau ni ah, sudah berbanjang ada apa ni? 같은 줄 관하고 싶네 하면 있어 비코 무슨 일에 숨는 문화를 증해. 암프레이 만에 일이 숨을 봐리. 승하 빌렉 가만 요비지 정만 증와타의 센스 방면이 승이 막 하는 보는 거 작해. Ayy, mak kalau mau nang nang ser sana kau, mak kalau mau ne. 만나 하나 먹는 사크 맨 승고 니위에서는 산이 보는 사람는 흐르바 승부들아 픽닉한 노이든 빠자라고 해내 보면 알면 집에나 미남 아도 알리나를 써서 살아봐이 아이 너가 테마트 승 알리나를 써서 살아봐이 정나는 그 마바고 영문체 마바 미청자이네 배화 인맥 갈람동문 당나고 동문 뉴기아니 Deh, ang bayi micing orang kan deh. Ampai nang ser sana posisi ni unau. Seng posisi mah, tangga akan deh. 아유 이도리 지보라는 말이잖아 그 하이세plan 베포리 사케 먹든 거일라 하이 승나 농가 테마트 마치만 해도 봐 히바리 지원이 생각보다 봤어 나마이 사프라프 비네비 아유 이게 습네 탕라 하이마 우하이 마바 승가 시간을 사무장이네 마바네 하이면 하이 라메오 까리 고르고 인카면 이런 이유에서 자네 에시포 착한을 승칼람 나이면 딴 톨게도 피나는 비코보고 일라 하이 마자 보노고 자크대 아이 실라리야 봐요 실라리 저가 볼 설리는 하와이면 부사크 증하나이 빈투나이 실라리 저가 볼 설리는 하와이면 부사크 안나토 마바 호니 미캅카람 그런 마비안에 스폰서가 가시에서 난도 보우셔 이 파기 블렌다라는 나 오하이 빠이라고만 하이 마바 상남 비ring만 하네 나바 티나자 두셔서 가능하이 블렌다라네 흠마이 시나르 마토 회마오 이 파기 능하이 의리는 블렌다 파인 당념라이 드레스 감랑하이 나 의리는 노르벨 드레스 감랑 내면 능라이 노르벨 쓰면 하이 파기 너희 파기 드레스 감랑라고 보는 거 토 승가 사리를 당하네 동기 해나네 50% 디스카운트 나나 비니 아이 파기 루파 마네 그 소고야 겠네 이런 거토 탕자크 라가와 이तना 마카바 소모는 거 큰다 몸은 배마대 미공하네 마사 오는 거디 아유 따바지 뭐 미공하는 내 아들 고는 뭐라 탈 고는 뭐는 내야 내내 미공하는 게야 마사 보는 거 자크대 막 그자 하는 거 다 스튜던트 버전 그 크로스 에반 잡아 해지네 진짜 가람 제반 잡아
गावसोरथ' अनफुं अनला सारजों जेबो होननोनो हाखाया जोंखौसो दाय होथारसैलाय बिसोरो ओंखाम संग्रा वार्डेनफोरखौसो आयै जिबनानो माबायदि जालांखोहाय माथो गभर्नमेन्ट साख्रिनि इन्टारभिउ होबाबो एगजामखौनो पास जाया माथो मारैबा फेलानो जालाबाय थायो बालि बेफोरखौनो मावनानै थायाबाबो उफाय गैला प्राइभेट जबफोरखौनो आरो बेयाव मावबाबो नै जि दिगदारहाय रायजोफोर नै माबा जि प्रब्लेम होजायो सयथिबो माबा हनै वार्डेन थाबाय मालाय खारखुमलांबा मालायासो दायो माबा मायाबा थांखुमा माबायासो दायो माबा नायबाबो जाया नायाबाबो जाया दिगदारथारहाय रायजोफोर नों बेवहाय पुर्निमा बेवहायसो होनदों नोङो ओमफ्राय मैगं लायनो थांनायलाय माथो दाबो एफा गोबाव जायो नामा ओमफ्राय दा माखौ संनो जाहोगोन जोङो हस्टेलनि गथ'फोरनो आच्छा खोथाया बिदिसो जानानै दं आरोना मैगंआनो गैया आरोना आयै माखौ जाबावनांगौ जोङो दालि संनानै खिन्थु दाजाहोखालै जोंखौ मिथिबायना औलै जों दालिखौ बिराद जानो बाबाय मिथिबायना आब' पुर्निमा दाजाहोखा जोंखौ दालिखौ माथो ओंख्रि जानो सानखो नोंसोरो माथो ओंख्रि जागोन सानखो हो थां गावबो प्रिन्सिपालनाव खिन्थाना फैथां माखौ ओंख्रि जायो संना होजोबगोन आङो रागा फोजोंनो फैदों बेवहाय ओरैनोबा मैगंआनो मोनफैखायाखै मा मैगंआनो मोनफैबावाखै ओहोलै गैयालै फंबायफोर मैगं लायनो थांदोंमोन आङो जोंना मैगं साप्लाय होग्रायानो माबा गैयासो होनबाय मैगंखौनो मा खालामबावनोथाय मा खालामबावनो आरो संना जादोब्रा माबा मोनसेबाबो औब्रा मिथिबायना आदा बालिचरन एखेबारे मैगं गैया नालाय माबाखौनो संनानै जाहोदोब्रा जोंनो बेदरखौनो बेदर नोंसानो फाफ्रा होलांनायखाय फैसाखौ बुरजा होनो बेदर संनानै जाहोनो जोङो आया मुदालाय माथो इसिबां गाज्रिब्रा नोंनालाय मानो गाज्रि जानांगौ नोंसोरनि थाखायनो न'आव थांनो मोनाखै आंहा निउ इयार पार्टि जाहैनो मोनाखै आंखौसो होनबावदों बेयाव आयु ओंखामफ्रानो दाबो मोना नामा बाल उदैयावनो एन्जर खाजोबथारबाय दासिम ओंखाम मोनजायलाय माबायदि सङोहायब्रा नोंसोरो ओइ गलापसि मा जाफैलायखो नोङो फरायनायासो फरायहैबाय थानो हाया नोङो आरो आं दस्थुनि उनाव नायगासिनो फरायदोंना फरायाखै हाबाब मारैथो फरायबाय थानो हानो बाल जाया लोङालाय जानाया सिगां मोनथिबायना जाग्रोनानैसो इनारजि मोननानैसो फरायनो हायोना जाग्रोनानै इनारजि मोननानै फरायनो हायोना फराया नायथारगोन आं र' माबा मोनसे खोथा गाज्रि होनांगौबा खिन्थु बिगुरा दोलाजोबगोन नोंसोरो हाबाब आब' मासिम गाज्रि जाखोब्रा नोंनालाय मिथिबायना नोंसोर क्लास 10नि गथ'फोरनि थाखायनो आंहा न'आव थांनो मोनाखै मिथिबायना नोंसोरो मोजाङै फरायना फराया एबारबा मेट्रिकफोरखौबो मारै होगोन ना लागोन नोंसोरो मोजाङै फरायखा मिथिबायना एखेबारे बिसिनि थाखाय न'आव थांनो मोनाखै आङो रिजाल्टआ मोजां जायाबालाय खोथायासो गाज्रि दङ आरो आंबो होनलांदों मिथिबायना ओंखामा आधा घन्टानि उनाव जायाबा खिन्थु खोथायासो गाज्रि दङ सेस ओंख्रियानो गैयाबालाय माखौ जाबावनांगौ जागोब्रा जोंलाय न'आवबो थांनो मोना मानोबो मोना बेनोथ' जाहैबायलै हस्टेल रुम नालाय आयै न'आवबो थांनो मोना मानोबो मोना क्लास 10 मोनफिननानै जाला मोनबायलै आङो नङाबा बेदर मोनजाथारगौमोनलै निउ इयारनि नोंबो पुलिसनाव बिहरदोब्रा नोंबो पुलिसनाव बेखौनो खालामनांसिगोन खोमा मिथिबायना आंनिफ्राय टिप्स होनानै लादो नोंसोरो मिथिबायना आङो आब'नावनो बिहरनोसै खोमा पुर्निमा आब' मबाइलखौ हरथ'लाय बै रुमावसो गारबोदां थां गावबा थांनानै हैथां फन हरना मायो आयै माखौ संनानै जाहोबावनांगौ जाखो ओंख्रिबो गैया बालनि दालिखौलाय बेसे जाबाय थागोन बाल आंबो बालायलांबायहाय हेपि निउ इयार सारमोन हाबाब नोंलाय मानो बेयाव फैलायलायनांगौ जागोन फैयाबाबो जायोमोन खोमा नोंथां मारै जाखो निउ इयारानो माथो बेयो नोंनि न'आव साफैबाय नोंनि सुथुरानो बेखौनोथ' सानदोंलै आङो मिथिबायना मिनिनो ना ओरैनो खुसि जानो ना रंजानो बेफोरबायदि मोनलायलायनाय मोनदों आङो मिथिबायना नोंथां मा खालामनो दे माथो खालामबावनो आरो गोदान बोसोराव हाबफैदों जेब्ला जेबो खालामथ'ला नामा औ बेखौनो सानदों माथो गसंबाय थाखो बेयाव जिरायनो हाया नाङा नांथ'ला खोमा आङो दानो दसेनो थांफिननायालाय नाथाय आङो एमएलए सारनियावसो माबा मोननैसो खोथा सोंलांनो होननानै सानदोंमोन आरो मा खोथा सोंनो नागिरदों आंनावलाय माने बे खोथाया आंनि नङामोन आरो माने आदा राजकुमारनिसोमोन आदा राजकुमारा माने गावहा गामियाव थांदों नालाय ओंखायनो सोंहरनो थिनदों माने सारा दाखालि बै सारनियाव राजकुमार माबा आदाया लेखा मोनसे हरदोंनो ओमफ्राय बेखौ लेखाखौ साइन नांगौ होननानै बुंहरदोंमोनलै ओमफ्राय साइनखौ होनानै हरगोन ना हराखै बेखौ जागोन ना जायाखै बेखौ सोंनो थिनदों आंनाव नोङो खिन्थानानै होबानो जाबाय गाव जेब्ला फैयो आं होनानै हरगोन होननानै गावखौ माने गोदान बोसोरनि जोंनाव ओरैनो बेरायनोबो फैथों होननानै खिन्थाहर जागोन दे एमएलए सार होनबालाय आं बिदिनो होनानै खिन्थाहरफिननोसै आदानो मालै दाउखि ओमफ्राय जोंना लाथिख'वाब्रो माथो फनबो थिखोथाराखै मोनथिदों नामा नों माहाय दङ अ आबौ लाथिख'आ गामियावसो माबानो आदा दानस्रांनो माबा जेकेट होनो होननानै थांदोंमोनलै फैफिनगोना फैफिनाखैथाय अ बिदिसो नामा होमब्ला आंहाबो गामियाव थाङैया गोबावथार जाबायमोनलै मालाबा गेजेराव बेरायहैनांसिगोन
होमबालाय नोंथां गामि बेरायनायनि नामाव गामि नायनायनि नामाव लामाफोरखौ नायनायनि नामाव निउ इयारावनो बेरायनो थांसै नामा नोंथां खोथाखौथ' नों थिगखौनो सानो जागोन दे एबार बेरायहैनोसै नामा जागोन बिदिनो ओंखारलांसै दे ओइ माला थांदो जाबाय आरो बांद्राय भिआइपि नङि मानसिफोरखौ जोङो बेफोरबायदियाव गसंबाय थानो होनो हाया खोनाबायना गोख्रै ओंखारलां मा खामानि बे न'आव फैनाय मानसिखौ बेफोरबायदि रायलाय नामा आखल गैया मिना गैया आं सरिलै मिथिबायना मा गोजौ नायखानाय आं सरि होनदोंमोन गाहायाव नायनानै आं सरि होन नायगंनानै आइम सरि लिपिका मा खामानि बेयो न'आव फैनाय आलासिखौ बेफोरबायदि रायलायनो फिसा गेजेर बिदिबो रायलायजायो जेबो नङालै लिपिका ओंखारदोल' थाबनो आंखौसो लाजि फोनांनो नागिरदों आरो आफा नोङो आंहा लेंहरदों ओमफ्राय नोंस्रा फैफाबायदि आरो ना एफा लाजिसिनो मा नों लेंहरदों फिसा औ आंसो लेंहरदोंथ' आंना गारि जानायखौ नुवाखै नामा गुसुआव थान्दाजों स्टार्ट जाया जादों ओंखायनो आंहा लेंहरदों ओमफ्राय नोंस्रा बेफोरबायदि लाजिसिन मानसि फोरोंगासिनो माबायदि मानसि नोंसोर आफा दे फिसा जेबो नंला दे होमबालाय ओंखारलांदो दे थौदो दाउसि थांनोसै थाबनो आरे मारै जाथारखोलै नोंथां एमएलए नोंथां गोसोथोलायफिनबायसो नामालै बिसोरलाय मानो गोसोथोलायबायनांगौ जाखो मा गोदाव सोराव सानो बिलाय आंना फिसालि बिखाया खिन्थालांखादोंना नुबाय गारि बोरैबा जानायखायसो लेंहरदों होननानै नङा नाय खोनायाखै होनलाय नङा होमबा जापानिस औ एमएलए सार होमबाबो एसे नोजोर होनाया मोजां लागोन गुसुफ्राबो गुसुथार नालाय निहिरफ्राबो बा नुहुरलायै बेफोरखायनो गारिफ्रानो बोरैबा स्टार्ट जाया जाखलायलांबाय बिदिखायनो बेफोरबायदि जाबाय खोमा औ बिदिनो जानो हागौ सारमोना अमा हांनाय जानो होनदोंमोन नामा गुसुआव आं लायनानै फैनोसै नामा औ जापानिस लायनानै फैथां